गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि नामै बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथाया थांनाय 22 मायथाइनिफ्राय खेराइ फुजा बेखौ होबोबाय थादों। 2021 खेबसे होलांबाय, 2023 खेबसे होलांबाय, 2024 नि गामोन 11 फेब्रुवारि 2024 खेराइ फुजा होनो थाखाय थागथियारि खालामदों। बर'नि गासिबो माहारियारि आफादनि हेफाजाबजों बर' कछारी अनसाय आरो गावहायुं खुंथाया जे खेराइ फुजा होगोन, बे खेराइ फुजायाव बयबो रायजो राजाफोरनि बाहागोखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय लुगैदों। जोंहा फुंबिलिनि 7 रिंगानाय लोगो लोगो खेराइ फुजानि गोथार दै लायनाय बे हाबाफारिया जागायगोन। बे जोबनाय लोगो लोगो ब्रह्मनि यज्ञ आरो बाथौनि आर'ज, बे आर'जआ जागोन। बाथौ आर'ज आरो ब्रह्मनि यज्ञ जोबनाय लोगो लोगोनो खेराइ फुजानि जे हाबाफारि, बे हाबाफारिया जागोन आरो बे हाबाफारिया सानसेनि थाखाय सोलिबाय थागोन। जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बर'नि गासैबो माहारियारि आफाद जयै बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि खौसेथि जौगाथायनि मुङै जोङो जि खेराइ फुजा होदों, बे खेराइ फुजायाव जोंनिफ्राय जों मोनथिनो मोनदों, रायजोफोरजों जोङो सावरायनानै मोनथिदों, फ्राय 12,000 सुबुंफोर बेयाव बाहागो लाफैदों। जोङो नायदों जे खौसेथि बर' सुबुं आफादनि जि 1 नम्बर दाबि बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथाय मोनसे सोमजिनाय, बेखौ जोङो मोनदों। मोननाय लोगो लोगो बिनि उनाव गसाइनि मुं लानो आरो गसाइनि खाथियाव जोंनि जि हास्थायनाय, बे हास्थायनायखौ मोननायनि थाखाय जों गसाइखौ साबायखर बावनो आरो गसाइखौ सिबिनो थाखाय सिगां बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि दैदेननायाव खेराइ फुजाखौ जोङो होग्रोदोंमोन। एबार बोसोरथाम जाबाय। दा बोसोरथाम हिसाबै एबार खेराइ फुजाया बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथाया जोबथि खेबनि थाखाय होगोन। जोङो हास्थायदों जेरैहाय जोङो आनान गसाइनि अननायाव बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथाय मोनबाय, एखे रोखोमै एबार जोङो गसाइखौ सिबिगोन आरो गसाइनाव बोर बिनो लुगैदों। बे सारा बिटिआरनि बायजोनि जि 12 लाख बर'फोर दङ, बे बर'फोरनि सान्थिनि थाखाय, जौगाथायनि थाखाय आरो खौसेथिनि थाखाय जाहाथे भगबाना एबा गसाइया जोंनो बोर सारस्रियो, बिनि नामै जोङो गाबोन गसाइखौ सिबिगोन। जेसेबां बर'नि धोरोमफोर दङ, गासैबो धोरोमारि गौथुम आरो गुबुन गुबुन धोरोमखौ बिसास खालामग्रा गासैबो बर' सुबुंफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जोङो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायदों। जोंना खौसेथि बर' सुबुं आफादनि 22 गं जि जिल्ला आफादफोर दङ, गासैबो जिल्ला आफादनिफ्राय बे मोनसे टिम हानजा बे खेराइ फुजायाव बाहागो लाफैगोन। खेराइ फुजायाव गासै बेसेबांसो सुबुङा जमा जागोन? जोङो 12,000 सुबुं बेयाव गाबोन जमा जागोन। जोङो इतिमध्य जोंनि दखराफोरजों, जोंनि मिरुनि जेसेबां जिल्ला आफादफोर दङ आरो बर'नि जेसेबां माहारियारि आफादफोर दङ, बे आफादफोरजों जोङो सावरायबाय। 12,000 गाबोन बेयाव जोंनो रायजो राजाफोर जमा जागोन। ओनसोल हिसाबै रायजो राजाखौ मा खावलायगोन बाहागो लागोन? ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ बर'नि सार्थआव, बर'नि जौगाथाय, खौसेथि आरो सान्थिनि सार्थआव जि जोङो गासैबो धोरोमखौ लानानै सिबिनायनि मोनसे हाबाफारि लादों आरो बर'नि गुदि धोरोम खेराइ फुजा होनाय, बे बर'नि गोदो गोदायनि धोरोम, बेखौ बेजों लोगोसे बर'नि बिसास जि बर'नि धोरोमफोर दङ, जेरै जयगाहुति होनाय, बाथौ आर'ज, बे आर'जफ्राबो जिहेथु जागोन। बेनिखायनो आं आसा खालामदों गासैबो रायजो राजाया जोंजों लैहोर लैहोर फैनानै बाहागो लागोन।